2025नि CYDP जानो गोनां, नैबे थाखा जरायाव जानो गोनां, बे माब्लानिफ्राय जागोन? बे जोंनि दि CYDP देग्लायनि 2025, 2025आ बे जाबाय 28निफ्राय 2 थारिखसिम जागोन। माबायदि जालांगोन नोंथांमोननि बे प्रग्रामा? बे प्रग्रामाथ' मोजाङैनो जागोन। जोंनि बे थाइखाझरा एरियायावहाय 54 मन्दलिफोर दङ, गिर्जाफोर। बे गिर्जानिफ्राय जोंनि गथ' गथायफ्रा फैगोन आरो बेबायदिनो गथ'फोरखौ फोरोंनाय जागोन आरो मोजां जागोन। बहुद मानसियानो फैगोन। दा जायगाबो फ्रन्ट साइड, दा बेनिखायनो देग्लाय जोङो आसा खालामदों बांसिन जागोन स्टुडेन्टफ्रा। मा थांखि लानानै नोंथांमोना बे थांखिया CYDP? जाहैबाय बेखौ बोसोरै खालामनाय जायो। बे जि फुजानि टाइम, बे समाव स्कुल गैया। बे स्कुल गैयि समाव जोंनि जि खृष्टान गथ'फोर, बिसोरो ओरैनो थानायखाय जों बिसोरनो मोनसे बाइबेलनि कचिं होयो, फोरोङो। दा देग्लायनि जि टिम, बे टिमखौ ग्रयिं लिडार बेखौ लानाय जादों। दा बिनिफ्रायनो बेखौ बै गथ'फोरनो फोरोंनाय जागोन। बे CYDP आव कयजन गथ'फ्रा बाहागो लायो? बे CYDPआव सिमोनथ' जोंनिया माने 600निफ्राय 800सिम जादों। दा देग्लायबो जोङो आसा खालामदों बे रोखोमैनो जागोन, हयथ'बा एसे बांसिनसो जानो हागौ। नोंथांमोना बे CYDPनि जानानै गोबां इसोरखौ बाख्नायनो थाखाय मा खावलायगोन बाख्नायगिरिफोरखौ? दा जोङो बाख्नायदों जाहाथे जोंनि जि गथ'फोर बे CYDPआव फैगोन, बे गथ'फोरा एक्सुवेलि बिसोरो बाइबेलनिफ्राय मोजां सिक्खा मोनगोन। फुं, बेलासि, सानजौफु बेयाव कर्स दङ आरो फोरोंनाय जागोन। आरो बेबायदिनो मोनसे थाखो राननानै बिसोरखौ फोरोंनाय जायो। बेखौ नयथा जोंहा थाखो दङ, बिगिनारफोर लानानै इन्टारमिडियेट। दा इन्टारमिडियेटल' नङा, देग्लाय जोङो एडाल्ट माने बैसोगोराफोरखौबो फोरोंनो थाखाय जों मोनसे बेवहाय साबजेक्ट लाबावनाय जादों। नोंथांमोननि बे CYDP programme, बे प्रग्रामनि गेजेरजों गथ' बा लाइमोनफोरा मा मुलाम्फा जागोन? लाइमोनफोरा बहुद मुलाम्फा जागोन, जिहेथु बिसोरो दा सोलोंफुनाय, दा बिसोरो सेकुलारल' बिसोरो गोसो होदों। दा सेकुलारजों लोगोसे जों बिसोरनो बे बाइबेलनि जि फोरोंनांगौ दं, धोरोम, बे धोरोमनि बिजाबनिफ्राय जों बिसोरनो गोबां फोरोंगोन आरो बिसोरो मुलाम्फा मोनगोन। गाहाय आलासिया सोर? गाहाय आलासिया जोंनिया मनेन बसुमतारी, गसपेल फेल'शिपनि सेक्रेटारि, बिथाङानो जोंनिया मेन आलासि जागोन। आरो बेजों लोगोसे जोंहा एरियानि प्रमटारफोर दं। बे प्रमटारफोर, एरिया पास्टरफोर, बिथांमोनानो साबजेक्ट बाय साबजेक्ट बे सानजौफुनि समाव मोनसे मोनसे बिसोरो साबजेक्ट बिसोरो लाफैगोन आरो मेसेज बिसोरो होफैगोन। थाइखाझरा एरियानि अनगायै मा मा एरियायावहाय बेबायदि CYDP खुंनाय जायो? CYDPआथ' जोंनि एरियायावल' नङा, जोंनि बे BBCयावहाय सात आठथा एरियाफोर दङ। जुनाय दं, गहपुर दं, आरो ढेकियाजुलि दं, क'क्राझार दं, थाइखाझरा दं, बामुनगाव, बरपथार आरो आमथिखा, बे गासिबो एरियायावनो बे CYDPया जाजोबगोन। दा गासिबो रेडि जाजोबखाबाय। बे नोंथांमोननि प्रग्रामाव खालि खृष्ट सिबियारि लाइमोनफोराल' बाहागो लानो हायो ना गुबुन मोनसे माबायाबो बाहागो लानो हायो? बेयावथ' जोङो गुबुन फैनायखौ जों बादा होनो हाया सोलोंफैनायनि थाखाय, खिन्थु मेजर जोंनि जि खृष्टियान गथ'फोर, बिसोरनो बांसिन जागोन, बांसिन बिसोरनो सोलोंगोन। आरो बेनि अनगायैथ' सासे सानैफोर थानो हागौ, जों बेखौ बुंस'नो हाया फैयोब्ला। मा खिन्थु खावलायगोन बिसोर लाइमोनफोरखौ बाहागो लानो थाखाय बेवहाय? जोङो खावलायदों, जोंनि बे थाइखाझर एरियायाव 54, 54था गिर्जाफोर दङ। बे गिर्जानि जेसेबां लाइमोनफोर दं, बिगिनार 4 बोसोरनिफ्राय लानानै 30 बोसोरसिम, बे लाइमोनफोर जोङो खावलायदों, बिथांमोना जेनो गारजेनफ्रा आरो मन्दलियारफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ जों थिनहरो। बे समावहाय बे सोलोंनाय समावहाय गोबां बिसोरो बेबायदि इसोरनि रावफोरखौ सोलोंनो हायो। बेनि थाखाय जों गारजेनफोरखौ, मन्दलिफोरखौ जों खावलायदों आरो जों लाइजामफोरजों खावलायहरदों बिथांमोनखौ मन्दलि मन्दलि। Thank you. हामबायसै।